बेखौ महरबो नुवाखै मोखांबो नुवाखै थैदोंल' होननानै जों मिथिगौ बिनि थाखाय जों दिनैसिम बिनि दुखुखौ जों बावनो हाया महर मोखां नुलायाखै दिनै न'आव थैयोबा आं गोबां आं बेखौ आबार खालामगौमोन आं जोथोनै बेखौ जाहोगौ लोंहोगौमोन दिनै आरो बिनि फबनायखौबो दिनै दस्रायावसो गारहैना दोनहैदों आं जोबोर खुसि जादों फारसेथिं बे दुखुनि समाव सरकारा सुबिदा होनायनि थाखाय गोबां आं खुसि जादों आरो रंजानाय मोनदों आरो दिनै जिउ गोमानानै थांबाय बिनि थाखाय फारसेथिं नायबा दुखु फारसेथिं नायोबा ओरैहाय सरकारनिफ्राय सुबिदा मोननायनि थाखाय खुसि बिनि थाखाय आङो धन्यबाद होयो इसोरखौ हामबायसै माब्ला रुंसारि जानाय माला रुंसारि जानाया आगस्ट मासनि दाननि 3 थारिखआव जादों थांनाय बोसोरनि बे माहायसो माहाय जादों जों मिथिया बे तेजपुराव जेलानाखि बिब'खौ लोमजानो थांनायाव आबार खालामनो थांनायाव बेबायदि लोगो मोनहैदों बियो आरो जों बेखौ महरबो नुवाखै मोखांबो नुवाखै गोबां दुखु जादों जों रायलायनोबो मोनाखै थैदोंल' होननानै जों मिथिगौ बिनि थाखाय जों दिनैसिम बिनि दुखुखौ जों बावनो हाया जों दुखु जायो आरो बिनि थाखाय दा न'खरखौ माबायदि सालायनानै दं न'खरखौ दा आं बे खस्थ'जोंनो आं नै सालायनानै दं आंहा फिसा सानै दं आंहा बिहामजो आरो बिसौ सासे दं आंहा दिनै बिसौखौ बियो नुलांदों बिसौखौ नुलांदों बियो मास मोननै लोगो मोनलांदों गोबां दुखु दिनै हांमा थालांदों जों रायलायनोनो मोनाखै महर मोखां नुलायाखै दिनै न'आव फैयोबा आं गोबां आं बेखौ आबार खालामगौमोन आं जोथोनै बेखौ जाहोगौ लोंहोगौमोन दिनै आरो बिनि फबनायखौबो दिनै दस्रायावसो गारहैना दोनहैदों आंखौ लांनायानो बावाखै बिसोर लांनानै आंनो खिथाहैनायानो आं नुहैनायानो बावाखै बेखौ नुनायानो आं न'आव फबोबा बेसेबां आं बेखौ आदारै फेगौमोन बेसेबां आं जोथोन खालामगौमोन आंहा गोबां दुखु दङ बिनि थाखाय दिनै नुयैनि थाखाय बेखौ दुखु थायो आंहा जेब्लायबो बिनि थाखाय हाजासे हामबाय दा जे सरकारा 2.5 लाख होबाय सरकारनि सायाव मा सरकारा 2.5 लाख होबाय सरकारानो आं जेबो सरकारखौ होगोन होननानै आं मिथियामोन आं मोनगोनखौनो आं जेबो सानाखैमोन दा बुंदों मानसिफ्रा डिसि अफिसाव खबर लाहैदो होननानै बुंदों आरो डिसि अफिसाव खबर लानो होननायाव दहाय सासे सेंग्रा बुंहैनायाव आं सानदों खबर लानो होननायाव सासे बे समर होननाया लेंहरबाय आब' नोंसिनि खामानिया जाबाय होननानै लेंहरबाय आरो मैया हरावनो आरो मण्डलाबो बुंहरबाय लेखा फिसा हरबाय डिसिया नोंसोर फैनांसिगौ नोंसिनि खामानिया जाबाय होननानै डिसिया फन हरनायखाय मण्डला दिनै लेंहरनायखाय बे खामानिखौ जाबाय होननानै जों फोथायबाय आरो जों मिथियामोन बिदि सरकारनिफ्राय दिनै सुबिदा मोनगोन होननानै जोंहा जेबो टारगेट गैयामोन नाथाय देवानिफ्राय बेखौ थाबायनो आखायाव लादोंमोन गोबां मानसिफ्रा बादा होदों देवानिफ्राय थाबायनाङा नोंसोर खबर मोनखागोन सरकारनिफ्राय बे रांखौ मोनगोन होननानै बुंनायाव दिनै सरकारा होनायनि थाखाय गोबां बे सुबिदाखौ होनायनि थाखाय दिनै न'खराव दुखु दाहाजों दिनै बे साहाय्य होनायनि थाखाय हाजासे हामबाय होनदों आरो Central Institute of Technology Kokrajhar admission going on for the season 2021 and 2022. Programs offered of Diploma, B.Tech, B.Des, M.Tech and PhD. Facilities provided: best library in the Northeast, bus facility, hostel, 24/7 internet, Wi-Fi and many more. 24/7 power and backup, digital classroom and best laboratories. More details, contact us on 7086187124. Our email is citadmission@cit.ac.in. Our website is admission.cit.ac.in. CIT alumnus are working in one of the best companies like Amazon, Baidu, Cognizant, Wipro, Infosys, Indian Oil, Erection, NSC, etc.